खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'आ नोंथांमोनखौ बरायबाय। थांनाय 4 दाननिफ्रायनो हादोरनाङै पेट्रल आरो डिजेलनि बेसेना थाद'नाय गैयाजासे बांबोबाय थानानै 100 रांनि बांसिन जाहैबायमोन। बेबादिनो दिवालीनि समाव हादोरनि नोगोरारिफोरनो मिरु सोरखारा पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ खमायनानै होयो। बुधबारनि हर गेजेरनिफ्राय मिरु सोरखारा 1 लिटार पेट्रलनि बेसेनखौ 5 रां आरो डिजेलनि बेसेनखौ 10 रां खमायनानै होयो। बेबादिनो आसाम सोरखाराबो मिरु सोरखारनि भेट खमायना होनायजों लोगोसे बे समाव लिटारसेयाव पेट्रलनि बेसेनखौ 12 रां आरो डिजेलनि बेसेनखौ 17 रां खमायनानै होयो। दिवालीनि समाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन खमायनायाव थारैनो हादोरनि रायजो राजाफोरा एसेब्लाबो गोजोननाय फोरमायो।